Tungman abono. Jadi Dr. Jindal Singh babu saka. Jadi IPFT dolog age bangmai malai feka. Ang ber memandana poreka. Ang saimano ber duho kosong saimano. Hei boni jeno. Dr. Jindal Singh bo Prime Minister bo highlight klaika. Getai bo. Jeng balai ke tong thoka. Jadi Hemant Biswa Sharma babu saka jadi bagai. Bo saka sah naidi. Tripura jadi situation ke balai ke pathetic. Agiwo ini after before independent Tripura borok 90% tong money tabo borok turuk mato borok 51% singsu hai hini Biswa saka bojok saka boni bagai tini IPFT dolok borok bad dongui borok ADC reno ketal hase klaina bagai 2009 hete borok andon ma khlaigo borok hai klai borok ni tei borok songkha komong thasne oboni kirigoi no borok hano sep khaina bagai borok ADC reno rokha khaina bagai borok ketal lajjo khlaina bagai borok sanai tongo hai hnei chini buskango Hemant Biswa Sharma boni je Prime Minister bo saikhan roka boni porego chini President NC Debarma bo kaham ke kok saka apro jeng bujika jeng wanchoka chini Pradhan Mantri Modi bo balai ke jeng saikhan roka bo ti sagode nrone bagai ang balai ke wansoi tongo ekmatro Bharatborshoro BJP party no जों गोबां केटाल राज्यो बुख्लायखा तै जों बेसेबां बुंबारनो बागै जोंनि खन्थाइ बारायनो बागै आं वानसोइ दंगो नोर आनो बिसास नारगदि हायनि बरसाखा आं तिप्राव फायनाय फायबि नबाय मालाय फैनाय हायनि ब जोंना कग्रावखा मरि बागै तै बरसाखा जों दे जोंनि हाइ लेभेल मडेलिं कमिटि आबो खायजागनाय आंबो रासनसिनो सानाय हायनि बरसाखा मनिबा आं आसा खायो तिनि अ बजे जोंनो साइरो हमानि যদি siapa practical tengah angklai, awalnya cini bang kahamungnai, sengkak kau tini oh Bharatborshoni, सबसे okra cini Pradhan Mantri, borjen cini kau khanaka, seng balai khen tong thokjakka, tei cini loge, tei buseng khanaka je, are cini Mantri, Asani Mantri, Hemant Biswa Sharma kok samane, ang balai khanangka, borsawo, ekmatro IPFT patino, kahe dol tongo, je CPM rokbai, tokkor romanai. Haini bo bon bahasa saka abang belai khana tong thokjakka tini boni bagai tini Pradhan Mantri kaham ke khanaka tini kolo boro kaham ke khanaka bo belai khusinga tei botuno bo bonjen jono bo basabai botur jono hambai rekha tini Pradhan Mantri kaham ke khanaka tini kolo boro kaham ke khanaka bo belai khusinga tei botuno bo bonjen jono bo basabai botur jono hambai rekha boni bagai ang khakau tini Tripura sadok phani bagai omokaisa tini imang omokai tini je nahormang ang khakao success ngai tei borok saka je tini high level monitoring committee abo before 2019 no abano solve khaina himbo sau tar mane bo saka je tini Tripura issue tin da nahormang Tripura issue no bo 2019 ni bisingo no bo solve khaina himbo samane bagai जों tei belai ke tong thokjakka mone bagai ang sao tini যত তিন Tripurani জনগণ রক যত তিন ইন্ডিজিনাস পিপল রক কাহামखौ वानसोइ नेदि जों नरेन्द्र मोदीनो जों जे बकक सामानिनो जों वानसोइ मानायनाय बो जे आगामी दिनो बसकांगो बो तिन मांग खालायनाय होनबो सामानिनो जों बिसास मा खालायनाय बाय ताबो Tripura हास्तेनि लोकरकनि बिसिंगो गोबां जों जालनि बिसिंगो क्लाइजाक जरावो ताबो IPFTनि Tripuraland सानमाने 2009 नि सिमी ताबुक 2018 नि बिसिकता जरा सफायजाक अ जरावो ताबुक IPFT नि Tripuraland सानमाने जरावो गोबां लोकरकनि ककनि बिसिंथि खे कक सिलसामुं जे बसकांनि विधानसभानि चौमारिवा आबोकि भारतनि जे आचुक थांगा आचुकै तंनाय बरक बै गदालै बुट बासाना बागै सिमी दे नाकि सय कताल हास्ते Tripuraland सामनानि बागै borok जोंनो borok IPFT बदलनो सामं नांजागायाव माहिके रिंगि दं होननाय गोबां लोकरकनि बिसिंथि ककसिल जामुं अ जागाबो सिनि IPFT नि आचुकफां IPFT नि तांफां बरं गोनां सिनि मेवार कुमार सा जमातिया नि बिसिंथिखे आककनो क्लियार खायनानि बागै आं कबुजों नायदे जों अबन जों मावं सौनाय जों ताव सेंट्रल गवर्नमेंट बा BJP गवर्नमेंट बर ताव चालक दंगो जे देश चालकनाय देश नकफां
बरबाय जों बिसास जुग मांनाय बरबाय जों तेबो क्लुस मांनाय अब क्लुस माने जों बरबाय एलायंस अमन ककिया जों बरनि सनावती मा हांखलाय बरनि सेम्पाथि मा हांखलाय आं खागो जों आदाय खलाय माने तामके बतिनि बिसिं बायनो जों बाहायख्लाय पलिसि नागै ब कायदा बाय जों बरबाय क्लुस मानाय बरनि सनावती मानाय अब जों चेष्टा माखलायनाय तार माने अबैया जे जों दिनै एलायंस कक्ट जों फस फायाखो दिनै जों जे मालाय माने आबाथ एलायंस कक्ट थाइसम सालायाखो जों सिट एडजास्टमेन्ट आबाद जों थिनांगो सालायनाय जों तेबो क्लुस मांनाय अब क्लुस माने जों बरबाय एलायंस अमन ककिया जों बरनि सनावती मा हांखलाय बरनि सेम्पाथि मा हांखलाय आं खागो जों आदाय खलाय माने तामके बतिनि बिसिं बायनो जों बाहायख्लाय पलिसि नागै ब कायदा बाय जों बरबाय क्लुस मानाय बरनि सनावती मानाय अब जों चेष्टा माखलायनाय तार माने अबैया जे जों दिनै एलायंस कक्ट जों फस फायाखो दिनै जों जे मालाय माने आबाथ एलायंस कक्ट थाइसम सालायाखो जों सिट एडजास्टमेन्ट आबाद जों थिनांगो सालायनाय आबोसो ब्राति एप्लिकेबल अंनाय आबाथ जों जनगणनि रायनानाय तामखेबा आं अमन साव जों दिनै एलायंस बेपारै अब दरजा खोलावखा जों बर अमहाय साखा ताबो जों बाराव थाङै दिनै तिब्राव थाङै जों जत जों जनगण बाय जों सालायनाय जोंनि हामजानाय हामदेंनाय अब जों डिटेल जों सुख्रुबो सालायनाय बनि बिसिङाव जेरै जोंनि बिसिङाव जेरै एक मदमा हांखालायबा मा जत जनगण जेरै हामखे साखांखालायबा जों चिन्ता खायनायनाय ताबक जराते जों अब बोरै जोंनि लामा तो क्लियार ओंखा जे बर जे सामानि जों जे नायमानि माने जों जे कमिटि गठन खायनि सामारा बर खायनाय सामानि बागै जों बरन हामबाय मारागो जे थिनांगो जों तामनाय अब सामाया बनेबां तेबो साव जे 2019 जरा जों नायसिंनाय बरन 2019 परे जरसे बरक जोंनि सामानो ब चारै रिया इनका जों अब जों चिन्ता खायफिउनाय तारमाने एदे जों बरबाय पाइजागनाय जों बरबाय फेमलाव जागनाय जों दिनै आन्दोलन जारिमिन तोंनाय जों इलेक्शन पाइ बाहायनो जों बाथागै तंया जोंनि मुभमेन्ट चलाय तंनाय जोंनि हारमा अब नंनाय जों कुनो दिनै दाबिनो जों सराय फैया जोंनि हारमा एकटन दाबि वो एकटा दाबिनो जों कुनो सराया जोंनि टेबलाइन दाबिनो जों जाजा थांबो अब कक सानाय तामखेबा दिनै जों अब माखा गानाय जे दिनै हामनानै बागै दिनै जानाय बागै जुदि जों दिनै भारत सरकारनि सेम्पाथि माय हांख्लाय भारत सरकारनि जे सनावती माय हांख्लाय अब दिनै मान कलेक्ट कथिंनाय मानेबा आं साव दिनै जतन कयनाय फाय जों गाहाम खवान सगै गभीर खवानसो जों आगलायनाय दिनै नेतानि ऊपर जों बिसास मातनाय दिनै जनगणनि ऊपर जों बिसास मातनाय अबायख्लाय जों तुलुतुल आगलाय खागाव दिनै जों नुय दङ जे नों गुरखालायनो बाहायनो बर बाहायनो एलायंस खायजागनो किन्तु बर कोनो बर मुभमेन्ट स्टपङै तंया ब तेबो राखे बर संग्राम खाय तंगो बेन बुदुलायनो बाहायनो बर गाबाय संग्राम खाय दं जों नुक तंगो जों बर बाय एलायंस माने दिनै मुभमेन्ट स्टप बुंनाय बंनो कक गैया आं खागावाबनो जों जनगण बुजिना नांनाय जों तेसे गाहामके सालायै जत बाय सालायै जों आगौनाय दिनै हाइ लेभेल मनिटरिं कमिटि अब बिफोर 2019 नो आपनो सल्व खायनाय हिंबो साव तारमाने ब साका जे दिनै टिपालन इशू दिन दा नाहर मंग टिपालन इशू न ब 2019 नि बिसिङावनो ब सल्व खायनाय हिंबो सावनि बागै जों तै बलायखे तंथौ जाखा मने बागै आं साव दिनै जत तीन टिपालनि जनगण रक जत तीन इंडिजिनास पिपल रक गाहामखौ वानसयनाय दि जों मदिनो जों जे बकक सामानिनो जों वानसय मानायनाय ब जे आगामी दिनो बसकांगो ब तीन मांग खायनाय हिंबो सामानिनो जों बिसास मा खायनाय हामबाय ताबो त्रिपुरा हास्टेनि लुकुरकनि बिसिङाव गोबां जोंजालनि बिसिङाव क्लाइजाक जरावो ताबो IPFT नि त्रिपुरालेण्ड सानमाने 2009 नि सिमी ताबो 2018 नि बिसिकता जरा सफायजाक अ जरावो ताबो IPFT नि त्रिपुरालेण्ड सानमाने जरावो गोबां लुकुरकनि ककनि बिसिंथिखे कक सिलसामुं जे बसकांनि विधानसभानि चौमारिवा अब कि भारतनि जे आचुखांगा आचुबै तंनाय बरक बै गदालै बुट बासाना बागै सिमी दे नाकि सय कताल हास्ते त्रिपुरालेण्ड सामनानि बागै बरक जोंनो बरक IPFT बदलनो सामुं नांजागै माहिके रिंगि दं होननाय गोबां लुकुरकनि बिसिंथि कक सिलसामुं अ जागाबो दिनै IPFT नि आचुखां IPFT नि तांफां बरं गोनां सिनि मेवार कुमार सा जमातियानि बिसिंथिखे आककनो क्लियार खायनानि बागै आं कबुदों नायदो जों अबन जों मावा सौनाय
जों ताव सेंट्रेल गभर्नमेंट बा बीजेपी गभर्नमेंट बर ताव चालक दंगो जे देशा चालकनाय देश नौफां बर बाय जों बिसार जुगमांनाय बर बाय जों तेबो क्लूस मांनाय अब क्लूस माने जों बर एलायंस अमन ककिया जों बर सनावती मा हांखलाय बर सेम्पथि मा हांखलाय आं खागो जों आदाय खालायमानाय तामके बतिनि बिसिं बायनो जों बाहायख्लाय पलिसि नागै ब कायदा बाय जों बर बाय क्लूस मानाय माबर सनावती मानाय अब जों चेष्टा मा खालायनाय तार माने अबैया जे जों दिनै एलायंस कक्ट जों फस फायाखो दिनै जों जे मालाय माने आबाथ एलायंस कक्ट थाइसम सालायाखो जों सिट एडजास्टमेन्ट आबाद जों थिनांगो सालायनाय आबोसो ब्रति एप्लिकेबल अंनाय आबाद जों जनगणनि रायनानाय तामखेबा आंगमन साव जों दिनै एलायंस बेपारै अब दरजा खलाउंखा जों बर अमहाय साखा ताबो जों बाराव थाङै बा दिनै तिब्राव थाङै जों जत जों जनगण बाय जों सालायनाय जोंनि हामजानाय हामदेंनाय अब जों डिटेल जों सुख्रुबो सालायनाय